Hello everyone. गासैनिसिमबो मोनसे गाज्रि खौरां। बड'लेण्ड टाइगारा गावनि बे फेसबुक पेजना प्रफाइल जिखुनु बेयाव मोनसे गाज्रि सोंखारिदों जोंनि बर'नि जोबोद गिदिर हाथियारजों सोमावसारबोनानै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनानै गावनि जिउखौ दान होनानै थै-थां जुजिबोनाय बेफोरबायदि सासे लिडारखौ, गेदेमा सुबुंखौ उग्रपन्थी बुंनाया जोबोद गाज्रि जादों। दा रायजोफोरा बिनि सायाव मा एक्सन लायो आरो मा कमेन्ट होयो, कमेन्ट होनो हागोन। लोगोसे गोदानै फैदोंब्ला माने इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालामबानो जाबाय। दा बेनो बाथ्राया, हाग्रामाया 17 बोसोरानो जा, 15 बोसोरानो जा, 5 बोसोरानो जा, बिटिसिखौथ' सोरजिना लाबोबायथ'। बिटिसि लाबोआमोनबाथ' बिटिआरबो जायामोन। आरो बिटिसि लाबोआमोनबा दा बिटिआर लाबोखांनायनि उनाव सान्थिबो मोननाय नङामोन। बर'फोरा आलाय सिलाय जागौमोन। बिएसिखौ सोर सोरजिनायमोन? बिएसिआ मा जाखो? बिएसिखौ मा खालामना लाखो बर'फोरा? बर'फोरनिसो गोरोन्थि दा, हाग्रामानिथ' गोरोन्थि नङा। जिखुनु जाया, हाग्रामायाबो जोंनि थाखाय जोबोद गिदिर मानिजाथाव मानगोनां सुबुं। बेफोरबायदि गेदेर जोहोलावफोरखौ सनमान होनांगौआ जों गासै बर' रायजो राजानि बिबान। बेनिखायनो गेदेर सुबुंखौ मान होनो नागारै आरो बै जोंनि जायगायाव सानैसो हाग्रामाखौ बुरबक जाम्बा होनग्रा ओंखारदों। हाग्रामाया प्रमद बर', चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो उरखाव गोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ रावखौबो जाम्बा बुङाखैथ'। मोजां नोजोर होनानै मोजां नायनानै बुजिबानो मिथिगोन हाग्रामाया सोरखौ जाम्बा होनो। हाग्रामाया रावखौबो गेदेर सुबुंखौ जाम्बा होनाखै। प्रमद बर'आबो रावखौबो जाम्बा होना, बुरबकबो होना। नों आं साला डलारनि थाखाय फेसबुक, इउटुबाव डलार खामायनो थाखायसो नबां जाबां आबां जाबां जानला मानला माबा गेदेर सुबुंखौ मान होनो नागारै, सनमान होनो नागारै बुरबक जाम्बा होननो सोलोंलाबायदों। हाग्रामाया जाम्बा ना नोंसोरसो जाम्बा जाखो? जानला मानला बाथ्रा बुङो बिसोरो। गासैखौबो सनमान होनो सोलों, उन्दैखौ अननो सोलों, गेदेरखौ मान होनो सोलों। जाम्बा होननानै मा मोनो? गावनि गियान आखल आखुखौसो दिन्थिनाय जायोथ'। ओंखायनो गेदेर सुबुंखौ सनमान होनो नागारै, मान होनो नागारै नोंसोर जाम्बा बुंदों, नोंसो जाम्बा। हाग्रामायाथ' जाम्बा नङाना। हाग्रामाया 17 बोसोर 15 बोसोर सिप जाबाय। बिटिसिआव मा दंमोनलै? सोरहा मा दंजायोमोन बिटिसिआव? हाग्रामाया दे क्रर थाखा जाबायानो हमदों। हाग्रामाया क्रर थाखा आरजिबाय, धोन सम्पति सोरजिबाय। नों आंहाबोथ' सोरजिदोंना हाग्रामानि थाखायनोथ' नों आंहाबो क्रर थाखा खामायनो सोरजिनो खाबु मोनबाय दा। लामा दालां जाबाय, स्कुल कलेज लुबाय, इउनिभारसिटि लुबाय, CIT लुबाय। बड'लेण्डनि बे सेक्रेटारियेट अफिसालाय सोर लुनाय? आसाम सरकारा लुना होफैदों नामा? आसाम सरकारा फानहरदों जानो हागौ, हाग्रामायासो लुदोंथ'। हाग्रामाया बिटिसिखौ सोरजियामोनबा सेक्रेटारियेटआबो जायामोन, लामा दालाङाबो जायामोन। जोंनि बे बेलस्रि, बाथासिपुर, हग्राजुलि आरो ओरैजाय राङाफारा बै साइडफोरखौ नायलाय। आसाम गभर्नमेन्टनि सिङाव थानाया लामायानो जादों ना न'आनो जादों ना वाटार साप्लाइखौनो मोनदों
ना साइकेल गंसेखौनो बायना फैदों आसाम सरकारा BTC आव नोंसोर थानानै हाग्रामानि दिनाव नोंसोरथ' साइकेल गंसे बायनो हाबाय लामा दालां मोनबाय आराम आराम थाबायनो मोनबाय मोनसे मोननै लामाखौ बानायनो हायाखै दे जेबो नङा जागोन ना लासैनो दा प्रमद बर'आबोथ' खाबु मोनबाय BTC नि चिफ जानो थाखाय जोबोद गिदिर रंजाथाव बेनो प्रमद बर'आ दा इदि चिफ जानो हानाय नङामोन ना हाग्रामा नङामोनबा ओंखायनो हाग्रामाखौ इलेक्सनाव फेजेनो देरहाहोयो बे नोंसोरनि गोसोनि खोथा फेजेनो देरहायो बे इलेक्सननि खोथा खिन्थु सनमान होयिया जोबोद गाज्रि जादों दे हाग्रामानि बे BPF नि गासिबो केन्डिडेटखौनो फेजेनजोब नोंसोरनो सरकार दाना जेबो आपत्ति गैया जोंबो UPPL जोंनो सापर्ट दङ 100% सापर्ट दङ जों UPPL जोंनो होमबाबो हाग्रामाखौ सनमान होयिया मान लायिया मान होयिया जोबोद गोरोन्थि जोबोद गाज्रि जादों आरो जोंनि बैयाव मान्थलि 3000 2000 4000आव हाजिरा मावग्रा दङ सानैसो बिराद गिदिर गिदिर मा हाग्रामायानो जाम्बा बुरबकलायनो बाबा अयनायलै ओमफ्राय 3000आव हाजिरा मावनायखौनो 3000आव हाजिरा मावो आं साख्रि मावो आं 3000आव ओरै बुंलायबावगोनसो खोमा जारलासो जोंनि बेयाव फैलाय सासे लेखा फरायिया 20-25 हाजार खामायो नोंसोर साला ग्रेजुएसन जानाय BSc BCom फरायनाय सुबुंफोरा बेसे खामायोलै बेटा हाग्रामाखौ एसे सनमान लानो सोलोंब्रा हाग्रामाखौ फेजेनो देरहाहोयो नोंसोरनि खोथा जिखुनु सनमान लानांगौथ' हाग्रामा नङामोनबा BTCबो जायामोन BTRबो जायामोन प्रमद बर'आबो चिफ जानो मोनामोन प्रमद बर'जों हाग्रामाजों सिङाव जोबोद बिदा फंबायनि सोमोन्दो दङ नोंसोर मा बुजिनो नों आं जाम्बा जाम्बि रायजोफोरा बेनिखायनो माथाखौ बाहायबानो जाबाय रावखौबो सोंखारिनानै जेबो मुलाम्फा गैया प्रमद बर'आ मालाबा सोंखारिदों नामा हाग्रामाखौ मालाबा प्रमद बर'खौ सोंखारिदों नामा सोंखारियाखैथ' सिङाव गोसो गोरबोजों रावबो सोंखारिलाया बिसोरो ओरैनो माबासो राजनितिकसो बेफोरो गाबोननो नाय देरहाखांबा लोगो हमलायगोन ज' साहा पानि लोंलायगोन नों आङा ओमफ्राय बुरबक जाम्बा बुंना लानाया लासिंसिं जाया होमबा बेनिखायनो गेदेरखौ सनमान हो उन्दैखौ अननो सोलों MA BA फरायनानै फैसा थाखा खामायनो हायाबा नोंखौ मा बुंगोन बेकार 3000आव 4000आव हाजिरा मावना जाग्रा बेकार हाग्रामाखौ बुरबक जाम्बा बुंनो फैग्रा बिसोरो गोजोन्थों आरो गाज्रि मोनदोंबा निमाहा हो आं निमाहा बियो सोरनिबा बिखा बिख्लोआव माथायाव नांनो हागौ आंनि बाथ्राया जिखुनु जाया निमाहा हो आं नोंथांमोननि उन्दै जानानै निमाहा बिगोन गोनां जायोबा हान्थु खरायना खुलुमगोनबो आं निमाहा बियो खिन्थु गेदेरखौ सनमान लानांगौआ जोंनि बिबान दै खुलुमनांगोन गेदेरखौ मान लानांगोन सनमान होनांगोन गाज्रि जाबाबो मोजां जाबाबो बुंनांगौखौ एसे बुंबाय आंबो जिखुनु जाया आंखौ गाज्रि मोनदोंबाबो साबस्क्राइब खालामलां इउटुबाव नायदोंबा फेसबुकाव नायदोंबा फल' खालामलां लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों बाय बाय